गोबावसै बोसोरसेयानो जाबाय होनजायो गोबावसै। फैसाखौ बेसेबां हरखो खयबार हरखो? खननै जाबाय। बेसेबां हरखो? सिगांनियाव 30,000 ओमफ्राय 2,500 हरनाय जादों आरो 32,000। मा लुबैदों ओमफ्राय आरो सेकेन्डनिया? जोंथ' न'खौ लुजानो लुगैबाय जोंथ' फुरा जाजानो लुगैबाय गैयि हिसाबै हरबाय बिसोरो न'खौ फुरा जानांगौना न'आथ'। बोरैथो मिथिनो सोङो बिदिनो र' होनो सोङो र' होनो ओमफ्राय होनबाय दे दैलावबो थानो मोनबाय बायखोमा न'आबो बिराद जारला जाबाय ओमफ्राय दैलाव मोनगोन ना मोना होनबाय मोनो होनबाय आवगायथ' बुंदों ओमफ्राय बे जाहा चेयारमेना गाव दायथ' लादों होनना बुंदोंमोन ओमफ्राय लाबोनानै गामिनि मेम्बारा आं दायथ' लानोसै होननानै लाबोदों ओमफ्राय दासिमबो गैया हनै हाग्रा बंग्रासो दुजोबलायलांबाय। बानायना होनो थाखाय मा खावलायगोन? दाथ' हायोबाथ' थाब बानायनानै होजानो लुगैथारबाय आं बिराद खस्थ' बार सुखा बारनाय अखा हानाय दिगदार आंनावसो उन्दुहैयो आंनि फिसाला आरो बे फिसाला देरसिन। नोंसिनि गामियाव बिदिनो दं? मा गामि गोलैयो बिसिदिसि? आस्राबारि इस्टिसि आस्राबारि दरगाव। बासबारि मा बिसिदिसिनि आन्दाराव गोलैयो बे गामिया? गोलैयो खोमा आं बारा मिथिलाय लाङा बिदिखौ। मा गामि? बासबारि माबा आस्राबारियाव गोलैयोना। औ नोंसिना न' मोनदोंमोन ना सरखारि न'? औ जोंना आगोलावबो मोनखांखाबाय गंनै ओमफ्राय नैबे दा गोदान मोनबावनाय जादोंमोन आरो। बेखौ मानो लुवाखै? जोंलाय माथो मोनथिबावगोन जोंथ' फैसाखौबो बख'ना हरजोबखाबाय। गासैखौबो? खनबेसे बख'खो? खुनसेल' दासो फार्स्ट लिस्ट। मा लुबैदों दालाय? मा लुबैनो न'आ नांथारगौ जोंहा बावनो फिसा बावनो फिसौ उन्दुनाय न'आबो हनै जोंना फारसेथिं न' लिरनो हाबो जारला जावनो मानो फोसाबनो मोना ओंखायनो जोंहा बे माबाखौ लुगैथारनाय जादों मा न'खौ नांथारगौ जोंनो। जोंलाय फैसाखौलाय मानथो नांगौ जोंहा न'आसो नांगौ। न'सो नांगौ। इथा थरसेबो लुजेनाखैना? ओहो माबाजेनाखै दा इथाया दङ दाख्लै रागा जोंनानै ट्रेक्टर गंसे लाखिखादों गारफैनायाव ट्रेक्टर गंनै गारफैदों नालाय। नोंसिनि फैसाजों लाखिदों ना? ओहो गावसोर होफैदों जों होफैयाखै। माब्लानिफ्राय लुनो होनदों? गावसोरलाय दाख्लैनो लुनो होन्दोंमोन मिस्थ्रि मोनाखै मा मोनाखै होनगासिनो दं दा गावसोर। बिसिदिसिहाय? आस्राबारी आস্রাবাড়ি বিসিডিসি। আপনার টাকাখিনি সব কাক দিছে? ওই কিবার দিছে আমি লজেনত মেম্বার। কিহর মেম্বার? মেম্বার টু বিসিডিসি। মেম্বার। হ্যাঁ বিসিডিসি মেম্বার। আপনার ঘরটো কেতিয়া পাইছিল স্যাংশন হয়েছিল? এই চেংচন হোৱাটো হৈছিল। কিমান দিন হৈছে? বহুত দিন হ'ল। এক বছর? এক বছর গিছে এক বছর। বেশি হয়েছে? বেশি হয়েছে। তা আপনার ঘরটো হোৱা নাই। কিয় বনোৱা নাই? কি জানো আমারও তো এটাই গম না পাই।